네. Let's go. Bye. Bye bye. Hi लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायबाय स' नैया जोंहा दिनै आलासि जानो फैदों आंनि लोगोनाव आंनि कलेज फ्रेन्डमोन आरो लोगोफोर माने बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै लोगो मोनगोन माने मोनबायना अलरेडि थ' जों दा नैया फैदों सौरागुरियाव लोगोफोर सौरागुरि नैबे माबाथिं मा होनो बेखौ माने गावरबाहाथिं लोगोफोर सौरागुरियाव बेसेबां बोसोर जाबायमोन लोगो 5 इयार्ससो जाबायमोन जों लोगो मोनैया स' दिनै फैबाय आरो आलासि जाना लोगो सासे फैबावगोन दायो स' नोंथांमोना देखायलांनो आं नाजागोन बिसोरो केमेरायाव नुजागोना नुजाया मिथिला बाट आं ट्राइ खालामगोन बिराद लाजियो आरो बिसोर केमेरायाव नुजानो लोगोफोर आंनि लोगोनि रुमखौ नायलाय जा क्लिन खालामना दोनो मालाय जा साफा रुम टुर होनोसै आं नोंथांमोननो नायदो जा क्लिन नायदो जा साफा मानसियाबो बिराद क्लिनखा लोगोफोर Hai, apa? Berat siapa anak deh, no? Man clean. Berat bisa pray deh kalau bisa pray nih berat mazang mana? Mana dia? Anjir. Zira. Salah bawa lagi first orang ni. Sa. Biscuit jam. Apa sah? Lem. Sini satu deh. Apa? Sini sini. Sini sini dia. Suka sini nengok neng. Sudah. Neng. Jaya mana dah. Kem sekali lagi tak ini. Wah. Kerjaan deh. Apa? No. Mana yang mau sweater sengaja mau. Betul. लोगोफोर अमा बेदर संगासिनो निया देखायले अमा बेदर संगासिनो आलु मटरफोरनि संखांबाय आं लोगोनाव फैदो दा लोगोनाव बेरायनो फैदों आरो जोङो दानि आं संगासिनो आं दिनै शेफ जादों लोगोफोर गोथाव जानोसै दा लोगोफोरनिया जोंहा दा दसे बेरायनो फैदों मोनानि ओंखाम जानाय समाव आङो भिडिअखौनो लानो बावबाय लोगोफोर रायज्लायनानै माने बावनानै थाबाय आरो लोगोफोर बहा किडनेप खालामना लाबोखो जोंखौ अनसुआ मा जायगायाव लांनो नागिरदों मोनथिला लोगोफोर ओरैबायदि थुलाया लोगोफोर हाग्राबारियाव लाना फैबाय आंखौ लोगोफोर मोनसे मिनिथावना जाथाय माने जों माने फट' लादोंमोन आरो न' बेहाय लोगोना माने मुकुना नैबे लोगोना उदैया देरबायनो आरो न' बेना देरनायखाय मा खालामदों फट'आव गाज्रि नुगोन होननानै उदैखौनो माने ओरैबायदि हमथाना सेपटा खालामना लादोंना आरो न' जाहाथे पारफेक्ट नुयो फट'आव फट' थिया नखा बा उदैया देरदो लोगोफोर नैया फट' साफायनाया जोंना लोगोआ उदैखौ फिसा खालामनायदों नालाय मुकुना अनसुना नायलाय खनसे लोगोफोर बिसोर आंनि कलेज फ्रेन्ड आरो न' दिनै लोगो मोनदों बेसेबा गोबावनि उनाव खै बोसोर जाखोमोनलाय जाबाय आं 4 years जाबाय खोमा 4-5 years जाबाय आरो न' लोगोफोर जों लोगो मोनाखैमोन स' दिनै फाइनेलि लोगो मोनबाय ओंखाम जाबाय आं ब्लग बानायाखै दा बिनि उनाव निया बेरायनो फैदों जों दैमा खाथियाव बिराद समायना जायगा लोगोफोर बिउटिफुल साइसनि साफा मासं जायगा Ini sekian nggak Tem. Sekian nama jawab. Tas yang ada. Dah sana bangun tu neno. Akan likit itu hombai lah. Akan lima. Akan likit. Party kau ni ya? Party nunga. Party. Mana igri som dia benar? Oh. Ini semaknya som diuntuknya apa? Oh, moza moza ni. No busy life an gitu naik macam. Entah boy betul busy no amba. Som dihunani bidinya lagi homnangga ada. Nggak friendship bang gemalangan ya? Bini tu. Sebenarnya friendship ane mana gemana beri siapa men?
माने कन्टेक्ट थायो किन्तु लोगो हमनाय जायाखैमोन आरो लोगोफोर जोंहानिया बेरायखांनानै लोगोनि दखानाव फैलायबाय मुकुटनि दखानाव बेहा नैया अनलाइन दखान दङ जेरक्सबो खालामो अनलाइनबो खालामो आरो गासै खामानिखौनो बेहाय खालामनाय जायो थाइगिरखारि सकआव दखानखौ नायनो होननानै फैबाय आङो फैनाय जायाखैमोन नालाय दखान होदों होननासो खोनाबाय थादोंमोन बेनि उनाव नैबे नैया बिनि फिसाज्ला ओरैबायदि किउट लोगोफोर नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोर आंनि लोगोनि फिसाज्लाखौ नायलाय ओरैबायदि किउटिखा लोगोफोर ने बाबु फैलाय मा मुं नोंना खोन्थालाय मा नाम खोन्थालाय मा मिनिसोरां जा किउटनि बाबु नाय बिथिं नाय केमेराथिं नाय मा क्लासाव फरायो होनदों फैलाय हाय मा क्लासाव फरायो खिसारि जानायाव नायलाय लोगोफोर मालाय बाबुआ खिसारि जानाय स्कुलावसो फरायनो माने स्कुलाव एडमिसन होथ'वाखै आरो बेखौ बैसो जाथ'वाखै नालाय फैगोन बोसोरावसो होयनो दा ओरैनो हगारथ'दों आरो गभर्नमेन्ट स्कुलाव स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि थाखाय बेनोसै दिनैनि ब्लगा आसा खालामो नोंथांमोना नायनानै मोजां मोन्दों स' बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनलायसिगोन दिनैनि थाखाय बेनोसै बाय